खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बर' रेबग्रा जथुमा 2021 मायथाइनि थुनलाइयारि बान्थाफोरखौ गथायबाय। प्रमद बर'नि सोंथि हाग्रामा महिलारिया 50,000 दान बान्थाजों माबोरै एसेबां सम्पति सोरजिखो? प्रमिला रानी ब्रह्म आरो चन्दन ब्रह्मआ नमिनेशन गथायबाय। 32 नं दुधनै विधानसभा बियाबनि कंग्रेसनि बिजाथि यादव स्वर्गियारिखौ रायजो राजाया बरायदों। आसामनि सासे थागिबि असमियायानो कंग्रेसनिफ्राय गिबि मन्थ्रि जागोन। चीन दावबायग्राफोरनि थाखाय भिसा होनाय जासिगोन। गोदान नेशनेल रेकर्ड आवथायनो हानायजों टकिय' अलिम्पिकनि थाखाय जाफुंसार जानो हादों मुराली श्रीशंकरआ। गावनि जुलिनि 22 बोसोरनि उनाव फिसाय अखिलजों मावख'आरि आलादायै थागोन फारा खान आलिया। दानिया आबुं रादाब। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि हलाव खुंनाय बर' रेबग्रा जथुमनि 37थि जोनोम सान खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों बर' रेबग्रा जथुमा 2021 मायथाइनि मोनद' थुनलाइयारि बान्थाफोरखौ बुधबारखालि गथायबाय। बर' रेबग्रा जथुमा सिगाङावनो फोसावखानाय बादियै सा 6 बर' लिरगिरिफोरनो 2021 मायथाइनि थुनलाइयारि बान्थाफोरखौ गथायो। मख'नो गोनांदि बर' रेबग्रा जथुमा 2021 मायथाइनि आसाम मोसाहारि थुनलाइयारि बान्थाखौ गागि लिरगिरि रुपनाथ हाज'वारिनो सिरिनाय गोरबोखौ नागिरनानै खन्थाइ बिजाबनि थाखाय, निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि थुनलाइ बान्थाखौ जोंनि न' खन्थाइ बिजाबनि थाखाय थरायना स्वर्णलता नार्जारिनो, खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारि थुनलाइयारि बान्थाखौ बिरग्लांजेननाय हांसो सिलारि सुंद' सल' बिजाबनि थाखाय देबसिं बसुमतारिनो, लाइमोन बर' थुनलाइ बान्थाखौ दावहा मोनसे खुंबावनांगौ खन्थाइ बिजाबनि थाखाय थरायना माइनावस्रि दैमारिनो, फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाइ थुनलाइयारि बान्थाखौ गुबुन हादरनि सल'बाथा बिजाबनि थाखाय आरो फबिन बरगयारि खन्थाइगिरि बान्थाखौ जिउनि इसानसालि खन्थाइ बिजाबनि थाखाय मनालिसा बसुमतारिनो गथायनाय जायो। बबेखानि बर' रेबग्रा जथुमनि जोनोम सान फालिनाय आरो थुनलाइयारि बान्था गथायनाय हाबाफारियाव 4 लिरगिरिनि गांब्रै बिजाब बेखेवनाय जायो। बे बिजाबफोरा जादों पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिनि बाथौ थान्दै, बिरखां दैमारिनि खन्थाइ बिजाब फानजारिनि दाउ, आनन्दराम औवारिनि नरवेनि बड' नोगोराव आगान, बर' रेबग्रा जथुमजों दिहुनजानाय रत्नेश्वर बसुमतारिनि मुलुगसालि सोनाब बंग'नि गुदि फरायसालिनि बर' आयदानि फरा बिजाबखौ बेखेवनाय जायो होननानै मिथिनो हादों। क'क्राझार जिल्लानि आसाम सोनाब बेंगल सिमना फकिराग्राम सिन्डिकेट खालामनायजों प्रमद बर' आरो इउपिपिएल दोलोआ लोब्बा दं होनना बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया अजद होनायनि गोख्रों फिननाय होदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। हाग्रामा महिलारिनो फिननाय होनाय प्रमद बर'आ बुंदों दि इउपिपिएलनि रावबो सिन्डिकेटजों लोब्बा गैया। बरंस थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि आरो बिएलटिनि सोद्रोमाफोरासो सिन्डिकेट खालामबोदों। मख'नो गोनांदि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरिनि दान बान्थाया दानफायाव 50,000 रांल'। नाथाय 50,000 दान बान्थाजों हाग्रामा महिलारिया माबोरै एसेबां सम्पति सोरजिखो होननानै उदां सोंथि सोंदों प्रमद बर'आ। ओरैहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ सिगिसग' राजखान्थि खालामनानै थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरखौ थगायबोदों होननानैबो प्रमद बर'आ दाबि खालामदों। बेखौबो मख'नो नांगोन दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोनसेबो मासियाव देरहानाय नङा आरो बिधानसभा बिसायख'थिनि उनावनो बिपिएफ दोलोआ जोबस्रांलांसिगोन होननानैबो दाबि खालामदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। बिपिएफनिफ्राय आसामनि सानै मन्थ्रि फारियै प्रमिला रानी ब्रह्म आरो चन्दन ब्रह्मआ दिनै गावबा गावनि नमिनेशनलाइ गथायबाय। मख'नो गोनांदि 3थि खोन्दोआव खुंजानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो चन्दन ब्रह्ममोनहा लोगोआव रोजा रोजा मददगिरि लानानै गावबा गावनि नमिनेशनलाइ गथायो। प्रमिला रानी ब्रह्मआ गावनि 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'आव आरो चन्दन ब्रह्मआ गावनि 31 नं सिडली बिधानसभानि थाखाय चिरां जिल्ला बेंगिरि मावख'आव नमिनेशनलाइ गथायो। ओरैहाय 3थि खोन्दोआव खुंजानो गोनां 30 नं सानजा क'क्राझार आरो 31 नं सिडली बे मोननै बिटिसिनि हाइ प्रफाइल बियाबाव इउपिपिएल दोलोआबो दिनै नमिनेशन गथायो।
प्रमिला रानी ब्रह्मनि हेंथायै इउपिपिएल दोलोनि बिजाथि बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारियाबो दिनै रोजा रोजा मददगिरि लानानै गावनि नमिनेसनलाइ गथायो। बबेखानि 31 नं सिडली बियाबाव बिपिएफनि बिजाथि चन्दन ब्रह्मनि हेंथायै इउपिपिएल दोलोनि बिजाथि बिटिआरनि सिमना दानख'नाय आरो सोसननाय कमिसननि सोद्रोमा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि जयन्त बसुमतारियाबो दिनै नमिनेसनलाइ गथायबाय होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि देग्लायनि बिधानसभा बिसायख'थियाव बिटिसिनि मोनथाम हाइ प्रफाइल बियाब 30 नं सानजा क'क्राझार आरो 31 नं सिडली 69 नं अदालगुरि बिधानसभा बियाबनि बादायलायनाया बयनिबो नोजोरथाव जागोन। मानोना अदालगुरि बियाबावबो बिपिएफनि मन्त्रि रिहन दैमारिनि हेंथायै इउपिपिएल दोलोनि बिजाथि बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिया बादायदों। 2021 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि बारहावाया आसाम नाङैनो बारगासिनो दं। सान बारलांनाय लोगो लोगो बिसायख'थिनि बारहावाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बारनो हमबोदों। थामथि खोन्दोआव जानो गोनां दुधनৈ बिधानसभा बियाबनि बिजाथिनि मुंखौ थांनाय 16 मार्च 2021 खालारखालि कंग्रेस हान्जाया फोसावखांनायनि उनाव मैया गुवाहाटीनिफ्राय दुधनैसिम फैबाय थानायावनो कंग्रेस हान्जानिफ्राय 36 नं दुधनৈ एसटि बिधानसभा बियाबाव बिजाथिनि टिकेट मोननो हानाय जादब स्वर्गियारिखौ धुपधारायाव कंग्रेस हान्जानि बिबानगिरिफोर आरो दुधनৈ बिधानसभा बियाबनि रोजा रोजा नौनारिफोरा बरायनायजों लोगोसे धुपधारानिफ्राय दुधनৈ जानानै कृष्णाइसिम बरायना लाङो। खौरांगिरिफोरजों मुगा-मुगि सोंथियाव 36 नं दुधनৈ बिधानसभा बियाबाव कंग्रेस हान्जाया गोबां भट लानानै देरहानाया रोखा होननानै बुंथियो। दुधनैनिफ्राय बुद्धदेब खाख्लारिनि रिपर्ट। कंग्रेस एआइइउडिएफनि महाजोता बिसायख'थियाव देरहायोब्ला एबा आसामाव सोरखार दानो हायोब्ला कंग्रेसनि सासे थागिबि असमिया सुबुङानो गिबि मन्थ्रि जागोन। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय मावख'आव खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बे बाथ्राखौ बुंदों अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि बुंथिगिरि प्रफेसार गौरब बल्लभआ। मख'नो गोनांदि कंग्रेस एआइइउडिएफनि महाजोता सोरखार दानो हायोब्ला सोर गिबि मन्थ्रि जागोन, बदरुद्दिन आजमलआ आसामनि गिबि मन्थ्रि जागोन नामा बेखौ लानानै रायजो नाङै सावरायनाय आरो सोंथि सिखांनायनि फिननाय होनानै आसामनि सोरबा सासे थागिबि सुबुङानो आसामनि गिबि मन्थ्रि जागोन होननानै कंग्रेसआ फोसावदों। प्रफेसार बल्लभआ खौरांगिरि मेलाव बुंदों दि आसामनि साफ्रोमबो न' बेंग्रा आइजोफोरनो दानफायाव 2000 रां होनो रादाय होदों आरो बे रादायखौ कंग्रेस सोरखार दानो हायोब्ला गिबि केबिनेट जथुमावनो गनायथि होगोन नखर बेंग्रा आइजोफोरनो एकाउन्टआव सोनानै होनायनि राहा खालामगोन। बेबादिनो मोनफ्रोमबो नखरनो दानफायाव 200 इउनिट बेसेन नाङै मोब्लिब होगोन होननानैबो बुंदों। होनाय खामानिया जागायसिगोन। जाय दावबायगिरिफोरा चीन दावबायनायनि थांखि लादों मोनथिनाय जायोदि चीन दावबायनायनि थाखाय खायसे गोनां बाथ्राफोरखौबो रोखायै फोरमायखानानैबो होदों चीननि थान्दैआ। फोरमायनो गोनांदि जाय दावबायगिरिफोरा चीन दावबायनायनि थांखि लादों बैसोर चीनआ होनाय नेम खान्थिजों फालिनांगोन। मोनथिनाय जायोदि चीन दावबायनायनि थाखाय खायसे गोनां बाथ्राफोरखौबो रोखायै फोरमायखानानैबो होदों चीननि थान्दैआ। फोरमायनो नांगोनदि जाय दावबायगिरिफोरा चीन दावबायनायनि थांखि लादों बैसोर चीनआ होनाय नेमखान्थिखौ फालिनांगोन। चीनआव दावबायनायनि थाखाय दावबायगिरिफोरा चीननि कभिड भेक्सिनखौ थुजाथारनांगोन आरो बेजों लोगोसे थुजानायनि फोरमानलाइखौबो गथायनांगोन चीन दावबायगिरिफोरा। फैगौ जुलाइ दानाव खुंजानो गोनां टकिय' अलिम्पिक गेम्सनि थाखाय जाफुंसार जानो हाबाय मुराली श्रीशंकरआ। मोनथिनाय जायोदि मुराली श्रीशंकरआ भारतनि गुबुन सासे गोलाव बारनो हाग्रा सासे गेलेगिरि। फोरमायनो नांगोनदि दासान्दि सोलिबाय थानाय पाटियालानि फेडारेशन कापआव नेशनेल रेकर्डखौ आवथायनो हानायजों लोगोसे जाफुंसार जानो हायो मुराली श्रीशंकरआ। मख'नो गोनांदि पाटियालायाव सोलिबाय थानाय फेडारेशन कापआव 8.26 मिटार गोलाव बारनो हानायजों जाफुंसार जानो हायो मुराली श्रीशंकरआ आरो गोदान नेशनेल रेकर्ड खालामनो हानायजों सनानि मेडेलखौ देरहानो हायो। सुलुङाव फोरमायनाय जायोदि भारतनि गुबुन गुबुन गेलेमुनि गेलेगिरिफोरा दासिम अलिम्पिक गेम्सनि थाखाय जाफुंसार जानानै दं। डीजे उकिलजों गावनि जुलिनि 22 बोसोरनि उनाव आलादायै गावस्रालायनायनि खोथा फोसावदों बिसि फारा खान आलिया। मोनथिनाय जायोदि मडेल आरो डिजाइनार फारा खान आलिया फोरमायनो गोनांदि ससियेल मेडिया इन्स्टाग्राम एकाउन्टआव मोनसे गोलाव बाथ्राखौ लिरनायजों फट' फोसावनानै होदों फारा खान आलिया। जाय फोसावनायाव फारा खान आलिनि फिसाज्ला अजान आरो फिसाजोमोनखौ गावजों लोगोसे जयै नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 9 बोसोरनिफ्रायनो फारा खान आलिया डीजे उकिलजों आलादायै थाबोनायाबो जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों।
आरो जुलिनि 22 बोसोरनि उननिफ्रायनो अकिलजों मावख'आरि आलादायै थानोबो थि खालामबाय फाराखान आलीआ। फोरमायनाय जायोदि बे बाथ्राखौनो गावनि इनस्टाग्राम एकाउन्टनि गेजेरजों गोबां ससियेल मिडिया बाहायगिरिफोरखौ मिथिहोदों फाराखान आलीआ। अदेबानि बे बाथ्राखौ गावनो फोरमायदों फाराखान आलीआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।